मेगन गैला आरो बिदिनो थाइसे थाइनै बिबायना जायो आं माइ गायना जायो आङो। माने मावनानै जानो हायैखाय ना? औ आं गोदो अजाजों सोलियोमोन। औ अजाजों मुलिजों आं बहुत मानसि फोसाबदोंमोन। औ दा बेवहाय आंखौ नोजोरथि गोलैनानै आंखौ मानसियानो आवलायदों बेखौ। गभमेन्टनि आसनि मोनगोन ना मोना? गैया गैया, मोनाखै। दा अबाव थांनो ओंखारदों आयंमोना? दखानाव। मा नाम होनदों आयंना? बुसा बसुमतारी। औ मा गामि? गामि नाम आमलायगुरि। आमलायगुरि औ बामोनगाव। औ नङा दांसोबारि दांसोबारि। औ दांसोबारि सिट गोलैदों। नोंसोर अबाव थांनो ओंखारदों दा? दखानाव थांदों दखानाव। दा। मेगन नुवा नामा? गैयालै। बेसे गोबावनिफ्राय जानाय? बोसोरनैसो। न'खराव साबेसे दङ? जों बोराय बुरैल'। बिदिनो नोंसोर मागिनानै जायोना? औ बिनानै जायो आङो। थाइसे थाइनै। हा हु गैयाना? गैया गैथारा। नोंसोर दे थाबायबो लासैनो। लामा लामा गिदिंनांगौ गोनां जायो आयं हिन्जावा नोंखौ लानानै? आं मेगन गैला आरो बिदिनो थाइसे थाइनै बिबायना जायो आं माइ गायना जायो आङो। माने मावनानै जानो हायैखाय ना? औ आं गोदो अजाजों सोलियोमोन। औ अजाजों मुलिजों आं बहुत मानसि फोसाबदोंमोन। औ दा बेवहाय आंखौ नोजोरथि गोलैनानै आंखौ मानसियानो आवलायदों बेखौ। गभमेन्टनि आसनि मोनगोन ना मोना? गैया गैया, मोनाखै। दा अबाव थांनो ओंखारदों आयंमोना? दखानाव। दखानाव।